जाबाय ना? जाबाय। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे आंनि भिडिअ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला बयबो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, लाइक शेयार कमेन्ट खालामना हो। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनै बिराद गरम, फुंनिफ्रायनो जोंनि गामियाव कारेन्टआनो गैया। बिनिखायनो दसे माने मबाइलाबो चार्जफोरा जोबजोब्बाय नालाय हस्पिटालाव फैलायबाय। फैनानै साराबो मोननैसो फिसा खामानि होदोंमोन बेंकआव थांनो, बेयावनो थांनानै फैब्रबबाय आरो थांनानै दा जोङो नै दसे गिदिंनानै भिडिअ लाब्रबलाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांदो। थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो जाहारानिया भिडिअ ओंखारनो थाखाय दुगैबाय देलायबाय, पुरा भिडिअ बनायनो बिराद गोसो जाखादो जाहारानिया। दे देलायग्रो दे। खानजुं लायनानै आरो हबावलाय खानायखौ दे हबाय था। मोसानांगोनबो दे रानि। जाहारानिया इउटुबार जागोननो, इउटुबाव ओंखारनो थाखाय खानजु गानगोन दे होमबालाय। खानजुखौ लायलाय। रानाखै बारा ना खानाया। Amazon पे लेटेस्ट फेस्टिव स्टाइल्स नहीं मिलेगा ना? है ना? लेटेस्ट स्टाइल्स, ये दाश पार्टी विद फ्रेंड्स, और ये देखो ये फेस्टिव डैश, और लास्ट मिनट इनवाइट्स के लिए टॉप ब्रांड्स पे सेम डे डिलीवरी भी है। गेट 1 लाख प्लस लेटेस्ट स्टाइल्स, 50K प्लस यूनिक स्टाइल्स, सेम डे डिलीवरी ऑन 1500 प्लस टॉप ब्रांड्स। Amazon बनाए त्योहार का हर पल और भी फैशन। दिल में है जो धुन नई सी, तुम भी कुछ सुनाओ ना, हिचकिचाओ ना। क्लोजअप ट्रिपल फ्रेश फॉर्मूला के साथ मुंह के कोने कोने की सफाई करें, 99% तक कीटाणु से लड़े, आपको दे 12 घंटों तक ताज़ा सांसें और कॉन्फिडेंस पास आने का। क्लोजअप रानिया नै बेरायनो फैदोंमोन आङो रानि लाहानाव। रानिया ब्रड इउटुबाव नुजानो लुगैथाब्लानो भिडिअ बानायनो होबाय आंखो। खुदुमलाय खुदे आबैनि लोगोफोर। बस आओ फ्री में देखते जाओ। एमपी के चुनिंदा गेहूं से बना फॉर्च्यून चक्की फ्रेश आटा, रोटियां बनाए एकदम सॉफ्ट और स्वादिष्ट। सॉफ्ट रोटी का वादा, फॉर्च्यून चक्की फ्रेश आटा। Amazing, mind blowing. तुम खाओ ना। You like video games? कार गेम्स पसंद है तुम्हें? ये देखो, ये है लेटेस्ट वर्जन GTA। कार रेसिंग पसंद है? ये लो, इस बटन। मोहिनी बेटा जरा रबड़ी की खीर दे दो। अभी देती हूँ माँ जी। रबड़ी की खीर मोहन की फेवरेट है, मुझे हमेशा परेशान करता था कि वहाँ से सीख लो। रात में है ना, मुझे भी जाना। ऑल द बेस्ट। थैंक यू अंकल। सपना क्या है ये? रबड़ी की खीर। थैंक यू मोहिनी, मैं तुमसे मांगने ही वाला था। शर्म नहीं आती तुम्हें? इसमें शर्माने वाली क्या बात है? जब तक हमारे ये पूरा खत्म नहीं कर लेते इन्हें नींद नहीं आती। सही कहा। और तुम्हें रात में खर्राटे मारे बिना नींद नहीं आती। बाय बाय हर्षद, बाय बाय बाय। Nih dan terakhir. Nih yang fui orang ni ya, ya, ini nak, tim satu. Di mantap. Di besar. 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 Di besar
नेटानो गैला जाबाय थायो नङा नोंनाव गरमाव थानो हायैनि हस्पिटालाव फैलायबाय सारा लिंहरब्रबलायबाय अफिसनि खामानि मावनो बेंकआव थांनो थिनलायबाय फैसा जमा हैनो बेयावनो दसे थांलायबाय नै थांगासिनो दिनै जुदि आङो न'आव कारेन्ट दोङोमोनब्रा आं न' सिंनिफ्रायनो ओंखारखायामोन फुंनिफ्रायनो कारेन्ट गैया गरमाव ओरैबायदि थैहां थैहां फख्रियावसो हाबना थालाबाय थादों आङो दिनै फख्रियाव हाबनानै मा खालामदो सेमफ्रें गोमोन गोमोन मोननानै दङमोन ना फख्रिनि गोजौआव बेयावनो माने थान्दा नालाय मोनजाबायबो थान्दाबो मोनबाय हाबना थानानै लोगोफोर टाउन फैदो नै गेट बन्द जाना दङ बेंकआव थांगासिनो मन्जुआबो हारसिं नालाय लिंहरबाय थाथारबाय नालाय फैलायबाय आंबो बेंकआव फैसा जमा होखांनानै ओंखारलायबाय जोंहा एबार स्टेट बेंकआव थांनोसै बेनिफ्राय गेस एजेन्सियाव थांगोन बेनिफ्राय हस्पिटालाव रिसिप्ट जमा होखांबाथाय न'आव थांलायनोसै